खुलुमबाय बयखौबो दा आं बे समाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैदों। गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमा बिथांमोनखौ दिनै खौरां लाहैदों EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना। EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरि बिथांमोना गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ खौरां लानायजों लोगोसे बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायदों एबा मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांमोननि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बिनि उनावसो नोंथांमोना गावनि गोसोनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय। खुलुमबाय, नोंथांनि गेजेरजों बेखौनो मोनथिहोनो नागिरदों जे जों बारग' एनडिएफबि आफादनि सोद्रोमाफोर एबा EX-NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै जोंनि गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय जितु बिग्रायारि लोगो बिथांमोन 60सानिबो एसे बारा बिथांमोनखौ जोङो दिनै लोगो लाज्लायनो फैदों। जिहेतु गाबोन समफोरनो जोंहा मोनसे क्रिसमास जानो थांगासिनो दङ आरो गोदान बोसोर आरो दा जिहेतु डिसेम्बर दाननि दिनै खै तारिखमोनलाय 23 दिनै 23 दा गुसु बोथोर जाबाय। बेनिखायनो जोंनि लोगो बिथांमोननो जों माखासे गानग्रा जोमग्रा गुदुं गस्लाफोर जेकेट जुथा आरो माखासे जानाय मुवा बेसादफोर जों लानानै फैदों आरो जों बे सेन्ट्रेल जेल सिङाव हाबनानै बिथांमोनजों मोजां गाज्रि जों सुलाद लादों, खबर लादों आरो फैबाय थानाय समाव जिहेतु माखासे प्रसेस सोलिगासिनो दङ केस उइथड्रवालफोर खालामनायनि आरो माखासे साजाफोरखौ खमायनायनि एबा NIA केस CBI केस आरो गुबुन गुबुन बिदिनो केसफोरनि सायाव सरकारजों सावरायबाय थानाय जादों। बे माखासे माने खोथाखौ आपडेटखौ होफैनो थाखाय जों बिथांमोनखौ लोगो लाबाय। सावरायलायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनाबो जोबोद गोजोननाय फोरमायदों। आं जेल एडमिनिस्ट्रेसन बिथांमोनखौ साबायखर बावदों जे जोंनो लागै बे खाबुखौ होनायनि थाखाय, मानोना जि मेटेरियेलफोर लाबोदों बे गोबां बुरजाथारमोन आरो बेबायदि सोनो मोनगोन मोना बेबायदि मोनसे कुइसन दंमोन, नाथाय बेबो जेबो उसुबिदा जायाखिसै। जोङो गासैखौबो बिथांमोननो होनो हानानै जों गोजोननाय मोन्दों। दा बाथ्राया जाहैबाय दाख्लै डिसेम्बर मासनिनो 15 तारिख खालि भारत सरकारनि नखर मन्त्रि बिथां अमित शाह आरो होम सेक्रेटारि इउनियन होम सेक्रेटारि आरो आइबि डाइरेक्टर तपन डेका सार बिथांमोनजों जोङो सावरायलायनो मोन्दोंमोन आरो सावरायलायनो मोननाय समाव जों बे गासै केसफोरनि खोथाखौ लानानै सावरायदों। एनडिएफबिनि माखासे रिहाबिलिटेसननि खेथ्रआव मा प्रसेसफोर दङ बेखौ आरो जों सावरायनाय जादों। मोननो गोनां माखासे जितु थालांनाय केडारफोर दङ अनसुंथाइ मोननो गोनां जों बेनि सायावबो सावरायदों आरो जों गुबुन गुबुन फैबाय थानाय समाव माबोरै न'खराव थांनानै थांना थाहैनो हागोन नैबेफोरनि थाखायबो जों सावरायदों। बे बाथ्राफोरखौनो लानानै जों गुवारै दिनै बिथांमोना आपडेट होनो फैदों आरो बेखौ आपडेट होनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों, लोगोसे बिथांमोनाबो गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै गोबाव बोसोर जाबाय बिथांमोना जेलनि सिङाव थानाया। दिनै माखासे समफोरनि उनावनो जे बे जेलनिफ्राय उदां अख्राङाव न'आव थांनो मोनगोनखौ बयबो मिजिंथिदों आरो बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकार आरो बेबायदिनो जोंनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा जेरैहाय EX-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दानि प्रमद बर' दैदेननाय सरकार बिनि नाजानायाव जों गोबां सावरायबाय थानाय जादों सरकारजों। आं आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव मोजां खबरफोरखौ जों मोननो हागोन। गोजोनथोंसै।